हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। आङो दिनैहाय नोंसोरनि सिगाङाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बियो जागोन जेब्ला आङो धोरोम बिजाबनि लेखाखौबो लानानै फरायदोंमोन, अब्ला आङो बेवहाय मोनसे बाथ्रा लिरनाय नुदोंमोन। बे बाथ्रानि सायावनो दिनै आंनि गोसोआव साननाय बाथ्राफोरखौ नोंथांमोननो फोरमायनो सानदों। बेनो जाबाय, लुबैनाय गोनां सुबुङा फिन जोनोम जायो आरो लुबैनाय गैयै, इसोरखौ अनग्रा, खुलुमग्रा आरो बिनो गासैखौबो गथायग्रा सुबुङा फिनै जोनोम जाया। दिनै आं बे बाथ्रानि सायावनो नोंसोरनो आंनि साननायखौ फोरमायगोन आरो नोंसोरबो बे बाथ्राया थार नंगौना नङा नोंसोरबो बिजिरनानै नायनो हागोन, मानोना नोंसोरनावबो बिजिरनो हानाय गोहोआ बयनावबो दंखायो। नोंगौ लोगोफोर, आंबो बे बाथ्राखौ 100% सैथो होननानै आंबो फोथायो। मानो होनोब्ला जाय सुबुङा गावखौ बावसोमनानै इसोरनियाव फेरलेबसेबो लुबैनाय गैयालासिनो इसोरखौ जेब्ला खुलुमगोन, सिबिगोन आरो गासैबो सुखु दुखुआनो इसोरनिनो जोबखा होननानै जेब्ला इसोरखौ फोथायनानै खुलुमगोन, अब्ला बेबायदि सुबुङा माब्लाबाबो बुहुमाव फिनै जोनोम लाफिना होननानै आंबो फोथायो। मानो होनोब्ला बियो मोनसेबो लुबैनाय गैयालासिनो गावखौ इसोरनियाव गथायखाबाय। अब्ला बेबायदि मानसिया थैखांनायनि उनावबो माबे मोनसे आद्रा थालांनाय सिमांखौ सुफुंफैफिननो थाखाय बियो जोनोम जाफिनो आरोना। बिनि थाखायनो आं सानो, बेबायदि जायफोरा इसोरखौ सिबिदों, बेबायदि सुबुङा माब्लाबाबो बुहुमाव फिनै जोनोम लाफिना होननानै, बिनि मावनांगौ खामानिया बेवहायनो जोब्बाय होननानै आङो सानो। आरो जायफोर सुबुंफोरनाव गोबांथार लुबैनाय दङ आरो जायफोर सुबुंफोरा माबा मोनसे लुबैनानैसो इसोरखौ खुलुमो, इसोरखौ सिबियो आरो थैजासिमावबो बिसोरो गावसिनि लुबैनायखौ मावफुंजोबलांनो हायाखैब्ला एबा मोनफुंजोबनो हायाखैब्ला, बेफोरबायदि सुबुङासो फिनै बुहुमाव जोनोम लाफिनो होननानै आंबो फोथायो। मानो होनोब्ला बिसोरो गावसिनि जे आद्रा थालांनाय सिमांफोर दंमोन, बेफोरखौ सुफुंफैफिननो थाखायसो बुहुमाव जोनोम लाफैफिनो होननानै आंबो फोथायो। बियो आंनि साननाय लोगोफोर, नोंसोरबो साननो हानाय गोहो दङ, नोंसोरबो साननानै नायफिननो हागोन बाथ्राया सैथो नंमारगोना नंमारा। आरो आं बेखौनो बुंगोन, धोरोम बिजाबाव लिरनानै गालांनाय गासैबो रावफोरानोदि गासैबो सैथोजोब, बेबो नङा। मानो होनोब्ला धोरोम बिजाबाव लिरनानै गालांनाय गासैबो रावफोरखौ मानसियासो लिरनानै गालांदों। नाथाय सादारन मानसिया बेबायदि गियाननि बाथ्राफोरखौ लिरनानै दोननो हाया। जायनाखि सानसुमैगिरि, जायनाखि गुवार गोसोनि साननाय गोहो दं, बेफोरबायदि मानसियासो बे गियाननि बाथ्राफोरखौ बेरखांहोनो हायो आरो लिरनानै गालांनो हायो। बेनि थाखायनो आंबो धोरोम बिजाबनि फंफ्रोमबो बाथ्राफोरखौनो सैथोजोब होननानै आंबो फोथायो। बेखिनियानोसै लोगोफोर, नोंसोरबो बे बाथ्रानि सायाव माबा मोनसे साननाय दङब्ला कमेन्ट बक्सआव फोरमायहरफिननो हागोन। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। बाय बाय लोगोफोर।